मोननाय जादों आरो बे गाग्लोबनायाव थाखोमानाय उदखारिफोरखौ संदाननो थाखाय रैखाथि रौनियाफोरा अपारेशन खालामगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। उदखारिफोरा रैखाथि रौनियाफोरनि गारियाव ग्रेनेडजों गाग्लोबदोंमोन आरो बेनि उनाव फायारिं खालामदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। कठुआयाव उदखारिफोरनि बेबादि गिख्रंथाव गाग्लोबनायाव मुंख्लं जानाय रौनियाफोरखौ खोनानो मोननानै हादरनि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ दुखु मोननाय फोरमायदों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारी डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।